So hello lover, welcome back again. So hello lover, welcome back again. Farbar turmus pitaya. Logofer naik turmus pitaya juga dong जोंनिया. आरो बै खैबो दंबावो. ओमफ्रायो नैबेबो दङ आरोना नैबेबो दङ खायसे. किरि पाकिरिबो जादों आरोना. बिराद रोंगौसोमोन आरोना ओमफ्राय दानि बोरैबा भिडिअ लांबाय आरो बेवहाय थाइथाम दं आरोना लोगोफोर गासै थाइथाम माने थाइनैल'सो नैबेथ' नङा बे बेलेग फिथाइसो थाइथाम दं ओमफ्राय खायसेखौ देखायखाबाय ओमफ्राय बेयाव खायसे इथिंजाय मैसो हाबबाय थायो जोंनिया बिदिसो बिराद बार बारदों मा बुंनो लोगोफोर आरो सानाबो नै खर'आव मोखांखौनो सिनायो खोमा बार आरोना मा बुंनो लोगोफोर मबाइलखौबो गोदान खानायखौनो सिनो रोङा लोगोफोर बिथिंजायनि मानसिफ्रा एकदमबारे उननिखौहाय अखाद्रायनानै हरदों नै बेखौहाय गोजौफोर बांद्राय माबा खालामनानै ओमफ्राय नैबे बे एरियायाव रुम दंमोन खोमादां आरोना दानाफोर दोननानै होनांसिगोन आंथ' बावाखैना फैनाया गोबाव जायाखै ओमफ्राय नैबेफोरजों बेजों लामा दङ ओमफ्राय नैबे दंबावो जलंगा दंलै माखासे बैखैथ' जोंनि रुम ओरैहाय आङो बट लाबोबायना नङाबा खासेव हमनांगौ खासेव बिराद मोनो एकदमबारे बटखौबो हाग्रायाव जेने थेने खाना दोननो हादों नोगोद बार मा होनो लोगोफोर एकदमबारे जेरैबो सान्दुंआबो बिराद सान्दुं आरो दै गुसु लोंबाथाय लोमजालायो फ्रिजनि दै लोंनानै आमायाथ' लोमजानानै दङ पार्लाराव थांबाय नोंसि नामाब्रा लोगोफोर माथो मोखाङाबो जा मोजां गाज्रि आं बे मिउजिकखौ नायगासिनो मोनाखैमोन ओमफ्राय दायो दिनै बोथोरा बिराद फ्रिमोन फट'शुटफोर लानो हागौमोन आरोना दाबोथ' प्रथमनिल' भिडिअ जागोन बेफोर ओमफ्राय दायो थांफिनसै आरोना एसे केबिन ओरैजाय दावलांसैलाय जोब्बाबो दायो माने बेरायनोबो टाइम मोनाखै लोगोफोर आङो बेलेगाव थांनोबो दायो नै जानुवारिनिफ्रायसो एसे मोजां कन्टेन्ट बा मोजां भिडिअ फैनो हागौ आरोना एसे माने बिराद मोजां जागोन आरोना
नावखौबो माने बटखौ खायसे बिराद गोथौ हमदांनो हाया होमबाबो जों दिनै स्टार्ट होना लागौ Yo luego qué, ay, लोगोफोर रुमाव मोनबोफिनबाय आङो ओमफ्राय मा जालायखो होनबा जा मेगन गोसा मैसोआ एकदमबारे ओरै मानै हाबलायबाय हनै बिराद सान्थि होआ बेफोर दाउफोरखौ गावलाबायनोसो जानांसिगोन ना मा होनो लोगोफोर बाराखौबा डिस्टार्ब मोनथारलै आं लोगोफोर जोंनिया गाबोन समफोर मबाइल गंसे डिलिभार हागौ आरोना आंनावहाय आंनि नङा फैगोन आरोना बेखौ एसे आनबक्सिं खालामनांसिगोन खोमा मा होनो लोगोफोर बेखौनो मटर'ला G60 आरोना माबायदि जागोन मबाइलखौ आंबो मिथिया फार्स्ट टाइम मटर'लानि मबाइलखौ आरोना दिनैबो सफैनो हागौ खुनु गेरेन्टि गैया दिनैबो सफैयोबा दा लाखिनांसिगोन आरोना आंनि नङा मबाइला मालायनिसो लोगोनि आरोना दा बेखौ मबाइलखौ आनबक्सिं खालामनांसिगोन नायनोथ' बारा मबाइल बायदिसो नुवारै जोंथिंबो नङा केमेरायाथ' 108 मेगापिक्सेलखा ओमफ्राय सिगांनिया 32 आरोना माबायदि जागोन बेखौसो आं बारा माबायासै 108 हिसाबैसो मोजांबाथ' बेखौनो लानोसै नामा आंनि लोगोफोर आंनि मोखांखौ ब्लेक खालामजोबो आरोना डार्क
एपार्टमेन्ट स्कुल सालायथ'वाखै ओरैनो बेखारावनो दों आरोना आङो भेरिफाइ खालामनानै बिराद सान्दुं बानायनो मबाइला आंना बिराद मुस्किल खालामनानै दा इडिटिं खालामनायावबो बिराद टाइम लायो आरो ओरैजाय एक्सट्रा भिडिअ बानायनायावबो मेम'रि फुल जाना होबाय थायो दाबो गासै आङो 9 मिनिट 52 भिडिअ बानायनो हागोन आरोना बैसोआ बिराद डिस्टार्ब खालामो जोंनियावहाय केमेराखौ मावो एसे लाबाथाय एसे मोजां मबाइलखौनो लाखानोसै आं एसे फट'शुटफ्रावबो सोलिनो आरो ओरैनोथ' नट रेडमि नट 9 प्र मेक्स लानो सानदोंमोन आङो ओमफ्राय बोरै जागोनथाय बारा ओरैबायदि गोसालै मा होननो आंना रिसार्जबो जोबना दं लोगोफोर बिराद खस्थ' जादों रिसार्ज जोबनायनि थाखायनो एकदमबारे भिडिअ आपल'ड खालामनो वाइफाइ नङाबानो सोलिजाथाराखै नोंसिना ना हगारबायदों खोमा मैसानोबा आंखौ सिखावब्लाबो लानो हरदों नायलाय ओइ हेलौ होनांगौ खुनिया दे सोलो सेस बिसोरो दैयाव हाबबाथाय मा एकदम कनफर्मनिफ्राय बेलाव थालांजोबो बिसोरनो बेलाव लाबोग्राया अरिजिनेला बारला लांदो माजोंबा सोला हाबफैलायबाय थागोन फेन्सिं होबाबो सोरसो सोना हरबाय थायो बिराद गाज्रिलै बिसोरनि लकेलफ्रा बेनो नालाय मोसौखौ फिसिदों रिदि रिदां दोनलाजोबदों ओरैनो खाहैयाबो दा हगारलाजोबना हरसिगोन आरोना ओमफ्राय बिराद डिस्टार्ब मोनो आं एक नाम्बार इसोरखौथ' खाना लाखिनानै गाइखेरसो सेरबाय थानो सानबाय नालाय बिसि गिदिर गिदिर नालाय आंहा गाइखेरा असयब'फोर सोरबो जायगा गैयि बायदि बेवहाय लांफैयो स' लोगोफोर आनबक्सिं भिडिअबो फैनो हागौ आरोना फार्स्ट आं बेखौ खोन्थानो फैदोंमोन ओरैनो ओमफ्राय टरमुस फिथाइखौ नुबाय दा माबायदि थायो जोंनि बालासिया नङाबा थायो आरोना थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै मा बुंबावनो आं मैसो होनानै बिराद खस्थ' मोनबाय भिडिअ दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरोना मोजां मोनदोंबाथ' मोजां मोनदोंसै कमेन्ट खालामदो लाइक होदो ओमफ्राय चेनेलावथ' सोरबाफोर गोदान फैदों खोमा मा फैयाखैबो जानो हागौ ओरैनोथ' बांसिन फैखायानो आंनि चेनेलावहाय गोदान थ' फुराना साबसक्राइबारफोरखौ थेंक इउ भेरि माच आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनायनि थाखाय आरोना लोगोफोर भिउसआ बिराद डाउन जादों खिन्थु नायनानै माने साबसक्राइब खालामनानै नायाबा गोसोखौ बोरैबा मोनोलै एसे नायनांगौ नटिफिकेसनफोरखौहाय थांबानो नायनांगौ आरोना स' लोगोफोर ओमफ्रायो लास्ट मोनसे खोन्थानोसै आङो चेनेलावहाय गिवावेफोरबो फैनो हागौ आरोना रिसार्जनि गिवावेबो होनो हागौ आङो जुदि चेनेलखौ चेन्ज खालामोबा आरोना स' लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट स' लोगोफोर मा होनो आरोना भिडिअखौथ' एन्डिं होबायमोन आङो ओमफ्राय बिराद गाज्रि ग्लिच जाना होबाय आंजों मबाइला दासो फन फैबाय आरोना ओमफ्रायो फैसा लानानै होलांनोसै खोन्थागोरलाया मा होनो लोगोफोर थौदो सहैग्रोनोसै मैसोखौ होनानै मबाइलनि फैसा लानानै बिरलांनोसै ना मा होनो लामायाव थ' आनबक्सिं भिडिअबो जाखासिगोन दिनै आरोना लोगोफोर थ' थौबाय थादो नायबाय थादो लासैनो बिरलांसै आं मैसो होखांनानै गामसा गाननासो थांबावगोन ना मा होनो लोगोफोर गामसा इज दा बेस्ट न' हाफ पेन्ट न' लं पेन्ट एसि थाखायो बेवहाय थ' लोगोफोर थौदो थांबाय थानोसै नायलांबाय थानोसै मबाइलफोरखौ माबायदि जायो अके Hey, marathon racing. Hello. मा होनो गाइस नुबाय दा दाम खमियाव फैलायबाय नालाय साप्पा नुलालाय ओमफ्राय नै दाम गोसानिया औ बिसोर मोसौ जाहैदों आरोना नै ओमफ्राय आंना जा गोसोम दाग नुजोबो मबाइला नैबेनो आरोना